माजबातनि नैबे मोनसे माने फिल्डआव जों बे समाव दंफैयो खारन जोङो सेन्ट्रेल इउथ इउपिपिएलनिफ्राय फैगौ जे 21 फेब्रुवारियावहाय मोनसे मेगा माने कार रेलि प्राय माने 1000 रेलि बे जानो थांगासिनो दङ। बेनि थाखायनो जोङो जे जोंनि रोड मेप बेखौ नायनो थाखाय जोङो स्टार्टिं पॉइंटखौ बबेनिफ्राय बबेसिम खालामनाय जागोन बेखौ नायबिजिरनो थाखाय बे समाव जोङो फैदों। डिस्टेन्सखौ नायनानै जों बबेनिफ्राय लायोबा जोङो सानसेनि गेजेराव जों मेकआप खालामनो हागोन बेखौ जोङो नायनो थाखाय बे समाव फैदों। आसा खालामदों आङो बे जोंनि मेगा रेलियावहाय जोंनि लोब लोब माने लाइमोनफोरा बाहागो लागोन आरो बे इउपिपिएल दोलोनि सक्तिखौहाय ओइदिनखालि जोंनि गासै बिटिआर ओनसोल बा सारा माने आसामावहाय नुनो मोनगोन आरो बिनि गेजेरजोंहाय इउपिपिएल दोलोआवहाय मोनसे दोहौ फैगोन आरो फैगौ जे बिधान सभा इलेक्सन 2022नि जे इलेक्सनावहाय जोङो मैखोमै बाहागो लानो थाखाय मोनसे इनार्जि फैगोन। बे मोनसे थांखिजोंहाय जोङो बे हाबाफारिखौ लादों। दा बे समाव जोङो दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजोंहाय जोंनि कमप्लिट बबे लामाजों जों थांगोन बबाव जागायगोन बबाव जोबथाहैगोन बेखौ जोङो दिनै नायबिजिरनो थाखाय फैदों। रेलियाव गाहायै जोंनि बिटिसिनि बा बिटिआरनि आगुनि माने गाहाय खुंगिरि प्रमद बर' सारा आथिखालाव बिथाङा जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिथाङा फ्लेग अफ खालामगोन आरो जोंनि गासै इउपिपिएलनि सेन्ट्रेल नेताफोरा बाहागो लागोन आरो बियो गाहायै बे रेलिखौहाय जोंनि इउपिपिएल लाइमोन गांखंनि जे आफादगिरि राकेश ब्रह्मनि बिथांनि माने दैदेननायाव बे रेलिया जागोन आरो बिथांनि दैदेननायावहाय इउथ इउपिपिएल हिसाबै जोबोद गोख्रोङै दासिमहालागै खामानि मावगासिनो दङ आरो फैगौ समावहाय जोङो हयथ' बिधान सभा इलेक्सनावहाय खमब्लाबो 15थानि गेजेरावहाय जोङो 10थासिम जोङो देरहानायनि थाखाय साखाफारा जोङो खालामबाय थादों। जोङो आसा खालामदों जोङो थांनाय 2025 मायथाइनि जे बिटिआरनि इलेक्सनाव जों गाज्रि जेनखांनायनि उनावहाय जोंनि वार्कारफोरनि गोसोआव एसे गोसो बायनाय मोनसे थासारि दंमोन। दा जों गासै बे थासारिखौ जोङो नायबिजिरबाय जोंनि मा खारनावहाय जोंनि मा भुलनि थाखाय जोङो बेबायदि जेननांगौ जाखो। खारना जेबो नङा बेवहाय जोंनि इउपिपिएल दोलोनि जे वार्कारफोर बा नेताफ्रा खोब बयबो स्ट्रं किन्तु माखासे फिसा इसुफोरनि थाखाय माखासे पलिटिकेल एलाइनमेन्टआ एसे भुल जादों। माखासे कमिउनिटिनि रं मोनसे कनसेप्टआवहाय जों एसे भुल जादों। दा बेखौ गासैबो जोङो बिजिरनानै मोनजोब्बाय। दा बेवहाय ओइबारनि जे बिधान सभा इलेक्सना बिटिसि इलेक्सनाव जेरै जादों बे जानाय नङा। बिटिसि इलेक्सननि थासारिया आलादा आरो बिटिसि इलेक्सननि बे इस्युआ आलादा आरो एसेम्बलि इलेक्सननि इस्युआ आलादा। दा बिनि थाखायनो बिपिएफ दोलोआ एबसलुट मेजरिटि नाम्बार मोननानै सरकार दादों। दा दाखांनायनि उनावनो बिथांमोनहा माखासे कमिउनिटिखौ जेबादि माने प्रतिश्रुति होनानै जेबादि आसा होनानै बिथांमोनहा भट आदाय खालामदोंमोन बिथांमोनहा उल्था खामानि मावदों थारमाने। दा बिथांमोननि बे सरकार दायैनि सिगाङावहाय जे मोनसे थासारिमोन जे मोनसे आसा होदोंमोन बेखौ बिथांमोनहा सरकार दाखांनाय लोगो लोगो उल्था खामानि मावनायखाय माखासे कमिउनिटिनि मानसिफ्रा बा माखासे कमिउनिटि जायफोरनाखि जोंनि बिटिसिनि जेसेबां समस्तिफोर दङ बे डेमोग्राफि हिसाबै बिथांमोना फेक्टर बिथांमोना ओइबारनि जे बिधान सभा इलेक्सनावहाय उल्था रल प्ले खालामगोन बेखौ जोङो दा रोखा मोनसे माने सिगनेल मोननानै दङ। बिनि थाखायनो ओइबारावहाय जोङो जुदिও इउपिपिएल दोलोआ बिटिसि सरकारखौ सालायाखै जों अपोजिशनाव दङ अब्लाबो जे जोङो अपोजिशनाव थानानैबाबो जोङो खमसे खम 10था मोननायाव खुनु असम्भब मोनसे साननांगौ गैया होननानै आं सानो। खारन दिनैनि जे थासारि बियो बै समावबो जों मोनसे जिनिसखौ जोङो एसे असम्भब जादों किन्तु बेबो असम्भब साननांगौ बाथ्राबो नङामोन जे जोङो गोरलैयैनो जोङो कब्जा खालामफिननो हागोन जों सानदोंमोन। किन्तु बिपिएफआ एबसलुट मेजरिटि 28था सिट मोननायावहाय जों गोमोदोंमोन किन्तु फारसेथिं साननानै नायोबा एथ' गोमोथावबो नङा। दा बेबादिनो ओइबारावबो बिपिएफआ सरकार सालायसेयावबो बिथांमोना मोनथाम मोनब्रै बा मोनब्रै मोनबानि बारा बारनो हानाय नङा। जों अपोजिशनाव थानानैबाबो हयथ' बिथांमोननिफ्राय बांसिन जोङो
MLA सिट जों मोननो हागोन जाहा बे मोनसे दा बिसास दङ खारन दिनैनि थासारिया बेनो